सिमा बारायनायनि हाबाफारि बेयो जोबोद गोख्रै खारगासिनो दङ। बिटिसिआव 60टा जे 60सा MCLA बानायनायनि जे मोनसे थांखिमोन बे आंनि बिफान वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआ बेखौ माने मावफुंगासिनो दङ आरो बे लासै लासै पार्लियामेन्टआव एक्ट अफ पार्लियामेन्ट जानाय लोगो लोगोनो 60 सोद्रोमानि जे काउन्सिल बेखौ दानायनि हाबाफारिया जाफुंगोन। आरो 60 सोद्रोमा माने जोङो कनस्टिटुवेन्सि बारायनांगोन, लोगो लोगो सिमा बारायनायनि हाबाया लोगोसेनो जाफानांगोन। आं सानो सिमा बारायनायनि गासै हाबाफारिफ्रा 2025 मायथाइयाव काउन्सिलनि जि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेनि बहुद सिगांनो जाफुंगोन होननानै आं सानो। लोगोसेयैनो NDFBनि केडारफोरनो रिहेबिलिटेसन आरो एक्स ग्रेसिया बेफोर गासैबो फ्राय दिनैहाय माने फ्राय 60% बारा जाफुंगासिनो दं। माखासेखौ जों मावगासिनो दं। टेकनिकेल माखासे असुबिदा, मोनसे गोरोबथाखौ जाफुंहोनो थाखाय बहुत बोसोर नांगौ। नाथाय जोंनिफ्राय दिनै रायजो राजाफ्रा 2 बोसोरावनो मावफुंजोबनांगौ होननानै दाबि खालामदों। बे असम्भब। 2 बोसोराव खुनु गभर्नमेन्टआ मावफुंनो हाया। आसाम सुक्ति जादोंमोन 1985 मायथाइयाव, खिन्थु दिनै 2023 मायथाइसिमाव बेसेबां बोसोर थांखो, बे बोसोराव दिनै आसाम सुक्तिया मावफुंजोबनो हायाखै। नाथाय जों जेसेबां हायो गोख्रै मावनो नाजादों, एक्स ग्रेसियाखौबो होनो नागिरदों आरो जेसेबां सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जि एक्ट अफ पार्लियामेन्टआव पास जानो गोनां 4-5सो जि माने आयदा दङ, बेयो हयतोबा बे लकसभा इलेक्सननि आगोलनो गासिबो क्लियार जाजोबगोन। माखासे सेल्फ हेल्प ग्रुपफोराव मोननो हायाखै, बिथांमोनखौ माबा मोनसे खावलायगोन नामा? बियो आरो सेलेक्सन जाबोगासिनो दङ। 3800 सेल्फ हेल्प ग्रुपखौ प्रथम टारगेट हिसाबै लानाय जादों। दा टटेल 6000 लानाय जागोन। बेहाय गासिबो हाबजोबगोन आरो सोरबा थालाङोबा बिथांमोना साननांगौ गैया, दुखु जानांगौ गैया। बिथांमोनखौ आरो आलादा मोनसे हाबाफारिजों बिथांमोननो मदद होनाय जागोन।